कार्बि आंलंआव नुजाथिदों मोनसे मुगैथाव जाथाय सानै लांसुनिया दुथांनि आखायाव बोलि जानांदों सासे 8 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ फिन आरोबाव सासे उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय जादों कार्बि आंलंनि बालांपेराव आथिखालाव बोलि जानांनाय हिनजावसाखौ दिफु मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ मोनसे नायबिजिरनायनि बिथायाव पुलिसआ दायनिगिरि लाल बाबुराम आरो अजय गुरव मुंनि दायनिगिरिफोरखौ खाबाय बे जाथाया 3 फेब्रुआरि खालि सरस्वती फुजानि उनाव फरायसालिनिफ्राय लोगोफोरजों न' फारसे फैफिनबाय थानाय समाव जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों खौरां मोननाय बादिब्ला सानै सुबुङा हिनजावसाखौ हमख्रबनानै मोनसे निजोम जायगायाव लांनानै बे मुगैथाव खामानिखौ मावदोंमोन जाथायनि उनाव लोगो-लोगोनो हिनजावसानि नखरा बालांपेर थानायाव एजाहार होनाय जादोंमोन नाथाय पुलिसआ गोहैलो आखु दिन्थिनायनि अजद ओंखारदोंमोन गिबियाव पुलिसआ गोहैलो आखु लादोंमोनब्लाबो उनाव आदिबासी फरायसा आफादनि नारसिननायाव पुलिस सामलायगिरिनि बिथोनाव सानै दायनिगिरिफोरखौ खादोंमोन बे जाथायनि उनाव आदिबासी फरायसा आफादा बोलि जानांनाय हिनजावसा आरो नखरनो थार बिजिरनाय आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो आयेन बादियै बिदिन्थि गोनां साजा होनो दाबि दैखांदों मोनसे गोजोनथाव खौरां कक्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन मुं थिसननाया 10 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन जेरै हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स हिन्दी हिस्ट्रि जिअग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ